खुलुमबाय लोगोफोरानि गुबुन मोनसे भिडिअ'नि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। दा जोङो आइमोनाव थांनो नागिरदों, गथ'खौ दोनहैनोसै आङो। थांगासिनो जोंहा। अभी मजा आएगा ना भिड़ो नानजी भाई अभी आएगा रोड पे। आं दा आइमोननि न' लुनायखौ नायगासिनो लोगोफोर माबायदि। ओइ मिस्ट्रि इफाले सासुन बेनो मिस्ट्रिया। ভাঙা ইটা আছে লাগিব ইটা ভাঙা लोगोफोर आइमोना दहायनो फैदों, आं दाबो थाङाखै। ओंखाम जालांसै आं बिसिनाव। ओरै गायदिबो दङ आइया। ओंखाम जालांसै जोंहा। न' गोदानबो लुगासिनो आइमोनहा मालाय। जोंना मावथि सिख्लाया सिब होनदों आयं, सिब होनदों। सिब दे। आं दा मैगं सायनोसै। ओरफाय हामा मैगं सायनानै संसै लोगोफोर। ओरफाय खालामसै आं दा। जोंना मैगं हाग्रा नैबेसो नै। आयं ओरै नालाय नै। ओइ सुफिया लोगोफोर दा खुमब्राजों दालिजों संनोसै। खुमब्राखौ एवना लाग्रोबाय। बेयावबो दाउदै एवनानै लाग्रोबाय लोगोफोर। आयौ खामथा माबाया। लोगोफोर नोंसोर खुमब्राजों दालिजों जायो ना जाया कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।